खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं खिलिखां ब्रह्म। गोथार लक्ष्मी फुजाया थांनाय मैयानि साननिफ्राय जागायबाय। बे गोथार लक्ष्मी फुजाखौ मोनफ्रोम जायगायावनो गाजा गोमजायै फालिनायखौ जों नुनो मोनो। थिग बेबादिनो चिरांनि बरदांगि गामियावबो गोथार लक्ष्मी फुजा फालिनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बोसोरफ्रोमबो 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय सान्तिफुल बिसदिसनि बरदांगि गामिया गोथार लक्ष्मी फुजाखौ फालिबोगासिनो दं। बे बरदांगि गामिनि गोथार लक्ष्मी फुजा फालिनायाव बिटिआरनि एम रन्जित बसुमतारिया दिनै फुंबिलिनि समाव बरदांगि गामिनि लक्ष्मी फुजानि थानसालिखौ बेखेवना होयो। मख'नो गोनांदि बिथां रन्जित बसुमतारिया मेंनाय आरो बानाय गैयाजासे समाजनि गोबां मोजां हाबा मावनायजों लोगोसे बे गोथार लक्ष्मी फुजानि समाव गावनि बियाबनि सिङाव थानाय गामिफ्राव दावबायहैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे बरदांगि गामिनि रायजो राजाफ्रा थांनाय गोलाव बोसोरनि सिगांनिफ्राय फुजा होबोबाय थादों आरो दिनै 25 बोसोर आबुं जाबाय। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं खिलिखां ब्रह्म। गोथार लक्ष्मी फुजाया थांनाय मैयानि साननिफ्राय जागायबाय। बे गोथार लक्ष्मी फुजाखौ मोनफ्रोम जायगायावनो गाजा गोमजायै फालिनायखौ जों नुनो मोनो। थिग बेबादिनो चिरांनि बरदांगि गामियावबो गोथार लक्ष्मी फुजा फालिनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बोसोरफ्रोमबो 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय सान्तिफुल बिसदिसनि बरदांगि गामिया गोथार लक्ष्मी फुजाखौ फालिबोगासिनो दं। बे बरदांगि गामिनि गोथार लक्ष्मी फुजा फालिनायाव बिटिआरनि एम रन्जित बसुमतारिया दिनै फुंबिलिनि समाव बरदांगि गामिनि लक्ष्मी फुजानि थानसालिखौ बेखेवना होयो। मख'नो गोनांदि बिथां रन्जित बसुमतारिया मेंनाय आरो बानाय गैयाजासे समाजनि गोबां मोजां हाबा मावनायजों लोगोसे बे गोथार लक्ष्मी फुजानि समाव गावनि बियाबनि सिङाव थानाय गामिफ्राव दावबायहैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे बरदांगि गामिनि रायजो राजाफ्रा थांनाय गोलाव बोसोरनि सिगांनिफ्राय फुजा होबोबाय थादों आरो दिनै 25 बोसोर आबुं जाबाय। खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं खिलिखां ब्रह्म। गोथार लक्ष्मी फुजाया थांनाय मैयानि साननिफ्राय जागायबाय। बे गोथार लक्ष्मी फुजाखौ मोनफ्रोम जायगायावनो गाजा गोमजायै फालिनायखौ जों नुनो मोनो। थिग बेबादिनो चिरांनि बरदांगि गामियावबो गोथार लक्ष्मी फुजा फालिनायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बोसोरफ्रोमबो 14 नं चिरांदुवार बियाबनि सिङाव थानाय सान्तिफुल बिसदिसनि बरदांगि गामिया गोथार लक्ष्मी फुजाखौ फालिबोगासिनो दं। बे बरदांगि गामिनि गोथार लक्ष्मी फुजा फालिनायाव बिटिआरनि एम रन्जित बसुमतारिया दिनै फुंबिलिनि समाव बरदांगि गामिनि लक्ष्मी फुजानि थानसालिखौ बेखेवना होयो। मख'नो गोनांदि बिथां रन्जित बसुमतारिया मेंनाय आरो बानाय गैयाजासे समाजनि गोबां मोजां हाबा मावनायजों लोगोसे बे गोथार लक्ष्मी फुजानि समाव गावनि बियाबनि सिङाव थानाय गामिफ्राव दावबायहैनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। बे बरदांगि गामिनि रायजो राजाफ्रा थांनाय गोलाव बोसोरनि सिगांनिफ्राय फुजा होबोबाय थादों आरो दिनै 25 बोसोर आबुं जाबाय।